हरिसिंगा रिजनल स्पर्ट्स एसोसिएशन आरो बे एसोसिएशननिनो सिङाव इंटर विलेज फुटबल टुर्नामेंट आरो बिथांमोना थांनाय दाननि 8 खालारनिफ्राय लानानै फैयै दिनै जोबथा फुटबल बादायलायनाय माने फाइनाल फुटबल टुर्नामेंट आरो बे फाइनाल टुर्नामेंटआ हरिसिंगा हालामनिनो रबि कसारी मिनि स्टेडियामाव जादों। दिनै कलबारि एफसि आरो मानथिगिरि एफसि बे मोननै दोलोनि फाइनाल मेचआ दिनै जादों। हरिसिंगा रिजनल स्पर्ट्स एसोसिएशना बेबायदि इंटर फुटबल आरो मा होनना बुङो विलेज टुर्नामेंटखौ दिनैल' नङा बिथांमोना आवगायनिफ्रायनो बेबायदि टुर्नामेंटखौ होबोबाय थादों आरो बाथ्राया बेनो जे जोंनि ओनसोलाव आरो बिसेसकरि हरिसिंगा ओनसोलाव बेबायदिनो फुटबल गेलेनायाव थोजासे गोरों गोरा बेबायदि जोंनि लाइमोनफोर दं। बे फिल्डनिफ्रायनो इंटरनेशनल लेभेल आरो नेशनल लेभेल स्टेट लेभेलाव फुटबल गेलेयै गेलेयै बिथांमोना मुं खामायनाय बेबायदिबो जोंहा एग्जाम्पल दं आरो बे स्टेडियामावनो बहुत प्लेयार बिथांमोना साकरि मोननायबो जोंहा एग्जाम्पल दं। फुटबल पेन्सनार्सफोरबो बेबायदि दं। दा बेनिखायनो हरिसिंगा ओनसोलनि रायजो राजा आरो हरिसिंगा ओनसोलनि जि स्पर्ट्स एसोसिएशन बिथांमोना जे गामि ओनसोलनि जोंनि सेंग्राफोर बिथांमोनखौ जे मोनसे लेभेलसिम लाबोनो हायो नामा आरो बेनिखायनो गामिफोरनिफ्राय बेबायदि माने टुर्नामेंटफोरखौ दिनै बिथांमोना लाबोदों आरो दिनै जोबथा हाबाफारि बिटिआर ओनसोलाव गेलेनायनि बिथिङाव जौगानाय नाथायबा माखासे स्टेडियामफोरा मोजां फोसाबनाय गैयैयाव माने मोजां रोखोमनि गेलेनायखौ होनो हादों। बेवहाय बिटिआर सरकारनिफ्राय जों जेब्ला सरकाराव फैयो आरो जोंनि सरकारा दिनै 3 बोसोराव आगान होदों आरो बे 3 बोसोराव आगान होनाय जि डिउरेशन आरो बे डिउरेशनावनो नोंथांमोना जेब्ला नायगोन स्पेशली इन द फिल्ड अफ गेम्स एंड स्पोर्ट्स दिनै सन्तोष ट्रफी जाबाय, इंटर सेक्सनेल फुटबल टुर्नामेंट जाबाय आरो वन अफ द ओल्डेस्ट माने फुटबल टुर्नामेंट इन एशिया 132nd दुरान काप आरो बेबो जोंनि बिटिआरआवनो जाबोबाय। दा जोंनि ओनसोलफोराव जायफोरानोखि मिनि स्टेडियाम आरो जे इनफ्रास्ट्राक्चारफोरानोखि थिग नङा आरो बेनिखायनो बिटिआर गभर्नमेन्टआ फार्स्ट खेब हिसाबै बैफोरबायदि मिनि स्टेडियामखौ इनफ्रास्ट्राक्चारेलि डेभेलप खालामनायनि खारने दिनै मोनफ्रोमबो समस्थियाव मोनफा मोनफा बेबायदि मिनि स्टेडियाम इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि बेबस्थाखौ दिनै जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ लादों। बे समावहाय हरिसिंगा रिजनल स्पर्ट्स एसोसिएशननि आं आफादगिरि जानानै बेखौनो बुंनो सानो जोङो स्पर्ट्स एसोसिएशनाव थांखि लानानै नैबे इंटर विलेज फुटबल टुर्नामेंट मेचखौ होनाय जादों। 8 आगस्तनिफ्राय दिनै फैयै जोबथा फाइनाल सेप्तेम्बरनि दिनै 3 अक्ट'बर बे 3 अक्ट'बर दिनै जि जोबथा फाइनालाव बाहागो लादों मानथिगिरि गामि आरो कलबारि गामि बिनि गेजेराव दायो बादायलायबाय थादों। आं बेखौनो बुंनो सानदों जे रायजो राजानियाव जोंनि हरिसिंगा रिजनल स्पर्ट्स एसोसिएशना बे थांखि लानाय जादों जे बे मोनफ्रोमबो जोंनि हरिसिंगा ओनसोलनि स्पर्ट्स एसोसिएशननि खाथि खाला थानाय गामिफोरा जाहाथे गोग्लैसोना थानाय प्लेयारफोराबो बेयाव बाहागो लाफैनानै बे गामिनिफ्रायबो जोङो मोजां गेलेगिरि दिहुननो हायो बेखौ थांखि लानानै जोङो बे खेलखौ होनाय जादों। आरो हरिसिंगा रिजनल स्पर्ट्स एसोसिएशननि आन्डाराव जायफोर सिगाङावबो गेलेदोंमोन बिथांमोना बेबायदिनो नेशनेल प्लेयारबो दंमोन, नेशनेल बेबायदिनो गेलेनानै साख्रि लादों। बेबायदिनो जों आरो नैबे निउ जेनेरेशन फैबाय थानाय उन्दै गथ'फोरखौबो बेबायदि फोरोंनानै जोङो मोजां खेलफोराव फाथायहरनो बा बिदिनो क्लाबफोराव फाथायहरनो थाखाय जोङो बे खेलखौ फाथिनाय जादों। आरो बेजों लोगोसे जोंनि हरिसिंगा रिजनल स्पर्ट्स एसोसिएशना 13 बोसोरनि
बैसोनिबो फुटबल बेयाव कचिं सेन्टार जोङो होनाय जायो। बेयावहाय जोङो थांनाय बारावबो जोंनि बिटिआरनि EM दावबायसा बर' बिथाङाबो जोंनो एसे अनसुंथाइ होदों। बिथांखौबो साबायखर बावदों आरो जोङो बेजों लोगोसे मोजां बेयावहा कचिं सेन्टार होनानै गथ'फोरखौ फोरोंनो हादों। आरो बिनि अनगायैबो जोङो दा फैगोन बोसोराव आन्डार 15 आन्डार 17 बेबायदिबो जोङो टिम बानायनाय जागोन। बेफोरावनो जोङो बेयाव गेलेगिरिफोरखौ सायख'नानै जोङो जोंनि टिमाव जोङो लानाय जागोन। बान्था हिसाबै मा होनाय जागोन दिनैनि दिनै बे इन्टार भिलेज फुटबल टुर्नामेन्टआव बान्था हिसाबै जों होनाय जागोन। टकेन हिसाबै जोङो ट्रफि चेम्पियन रानार्स आपनोबो होनाय जागोन आरो बेस्ट प्लेयारनोबो होनाय जागोन। बेवहाय जोङो एसे रां होनाय जाफागोन चेम्पियनशिप टिमनोबो रानार्स आप टिमनोबो।